हेलौ लोगोफोर, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय बिमा फिसा जिरायना दं आरोना फुङाव ना लोगोफोर, दिनै दसे अखा हाबाय, अखाबो एसे एसे खोरोमबाय माबाय। ओमफ्राय नै दा जि सान्दुङा मोदानबोगौ आरो नैयाव एसे दग्रु दाग्रा नुदों, एकदम बिराद गोसा सान्दुं ओंखारबोबाय लोगोफोर। ओमफ्राय माइ गायनो लिंदोंमोन, माइ गायनोबो आं थाङाखिसै। ओमफ्राय नै दा जि गोसा सान्दुं ओंखारबाय आरोना। बेहा माबा बाजानो लुगैगासिनो दंनो, मानि थाखाय बाजानो लुगैदों खोन्थालाय, खोन्था ना प्लिज। आंनि फिसाजो जानो, आंनि फिसाजो नङा खोमा दे, पबित्रनिसो ना, पबित्रनिसो फिसाजो ना नोङो? है मा गोरलै बायदि जाबाय थायोलाय, गोरलै बायदि जाबाय थायो नायलाय, एफा गिदिर सिख्ला देरनायानो लाजिया आरो हामाना इदि जानो, सिख्लायानो देरबाय। स्कुल फरायनांसिगौ, स्कुलाव फरायाबालाय बोरै जानांगौ जाखो? मोनजागोन फरायाबा, साख्रि मावगोन ना मावा? ओरैबायदि माने आं बहाबा थांनासो थाहैसिगोन दे। माइ गायनो थांनि इसा लिंखादोंमोन, थांदियासै आङो। थांनि दै दाबो थांनांगोन, थांना थांनाङा होमबालाय माथो गोरलै बायदि जाबाय दा, आदि गोरलै बायदि जाबाय थाबा थांगोन ना लासिंसिं। थाइजौ नै होलायबाय मालाय गबनो। हिनजावा गोथावखाय माथो साथो होनो सम मोनलायाखैलै आंना। गारनोसै होमबा। खम गोथाव जाबाय, जि गोथावखामोन थाइजौआ, थाइथामल' मोनदो आरो ओरैबायदि गोथावमोन, माने थाइथामाबो गेसाव गोजामोन। जादों आरो जादों थाइजौखौ, थाइथामल' मोनदोंमोन, थाइजौआ गोदोर गोदोरथारमोन ना, ओंखायनो गोथाव। बया गोथाव। रायलायनो रोंलायाखै जाना। लय सालदा बोरैबा यस नांलाबाय थादों। फन होबाय दां गोथावथार जादोलै नै रायजोफोर बरिया। थाइजौ खाजिया थाइजौ खाजि गोथावथार माने दिन देवबार फार्स्ट आमथिसुवा हाबजेननाय, ओंखायनो जाखाबाय आगथियानो। आगोथिया दिनै जाबाय। माने जों गामियाव थाइजौआनो बिफां बिराद बिफां दं, फिथाइयानो रावनावबो थाइसेबो गैया। ओमफ्राय जाहोनावबो बोरैबा नागिरथाब नागिरथाब थाइबा मोनबाय आरो, ओमफ्राय बेखौनो खाजिनि। जि जाग्रा जाथारबाय। आं मबाइलाव इउटुब बानायनानै जानो रोङाखै, खिन्थु गब गब जागासिनो दं नै, गैलाय लांला जोबलाय। अरलायनाङाना। अरलायनाङाखै, गोदैथार गोथावथार। फिसाजोआ सिरि मोनबाय दा। फिसाजोआ गोथाव आरोना। मालायफोरना आइफन बायदिसिना भिडिअ खालामो, नै जाना 1200नि गेग्लाग्ला मबाइलजों भिडिअ खालामदों। गैया नालाय, देनां साख्रि मावबा लादो आरो ओमफ्राय ओइ थुगोन नामा? रोसि नै। नाङा, आंबो लोंनांगौ। लोंजोबगोन नामा? गोथावथार। लोंजोबनोसै आङो। गावहा रोसि लोङा होनना बुंबा, ओमफ्राय रोसिया बुरजा थांखाबाय। गैलानो। लोंबाय। गावा खननै मोनलोंखाबाय। हरदो लास्टखौ आङो आख्लायल' आख्लायल' ग्लबलै स। दान्दा गोलावबा आरो थांना जानो हागोन ना, दान्दाया नो इसेबांल'। जोब्बाय रखरा जाबोगौ नंलायबाय, थाइबाल' मोनदोंमोन दा थाइजौखौ। दा। रायोबा। गोलाव दानदो, दान्दा गोलाव ओइयाव औवाखौ बा गोजौ गोजौ। आलदा बानलु होदोंमोन। फुख्रियाव गोलैयो। माने ओरैबायदि थाइजौआ थाइबाल' खिन्थु लेमदोंमोन गेसावआसो बांसिन। ओमफ्राय जिखिनि मोन्दों बेखौ जाबाय आरोना, खिन्थु गोथावथार मोन्दों। माने देग्लाय थाइजौआनो गैया नालाय, नङाबा आं गेलायनाय जागौमोन। नै सोलालायबाय नांथाबना थानायखौ। बहा दियाबा जाबावगौमोन। दे बिदिब्ला उनाव फैफिनगोन लोगोफोर। नै लोगोफोर, लामा लामा बेरायनाय जादों आरोना। थ' फिसाजोआ सान्दुंखौ नायनो हालानो। नै ओइ बिफाया साथा फिसा सा लानानै साथाखौ सेदोबा। ओमफ्राय नो माबा माबि बानायदोंमोन आरोना लोगोफोर, मा होनो बेमारि कार्ड बानायनांगौनो। ओमफ्राय बेखौनो बानायनो फैदोंमोन आरो। ओमफ्राय नै गरमानो थानाया, सान्दुं खामजानो मोजां ना? बरिया मजा। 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 ओमफ्राय नै दा थाबायगासिनो, फिसाजोआबो माबा एहे आहा जाबाय दं। देन्जार गरमखा, साथा सिङाव हाबनानै माबायदि मोनदों? माइ गायनायफोरा माबायदि मोनदों? आरोबाव।